गासै भालुकनि रायजो राजा नोंथांमोन आं सिगाङाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे खोथा बुंदोंमोन जेराव जोङो भालुकनि बर' रायजो राजाफ्रा गुबुन हारिनो हाबफानो नाङा बे बाथ्राखौ बुंबाय थादों बेनि गेजेरावहाय जोंनि दादाबाइफोरा हाबफानबाय गुबुन हारिनो सोबाय दा बबेनिफ्राय फैखो बबेयाव भारा थाफैखो बबेनिफ्राय थानानै हा बायबाय हा बायनायनि गेजेराव जाय बिथांमोना गुबुन हारि आरो गुबुननिफ्राय फैनानै थाफैबाय बिथांमोना भटार लिस्ट बानायबाय बे भटार लिस्टखौ जोंनि बिएलअफोरा आरो जोंनि बर'फ्रानि बिएलअ बिथांमोना गासैबो भटार लिस्ट बानायना होबाय बेनिफ्राय मोनसे बाथ्राया जाहैबाय दा बिथांमोना जोंनि पन्सायत एरिया भालुकआव मोननैल' पन्सायत दङ बाखिखिनि एरियाथ' भट होनो मोना पन्सायतआव जोंनि 10,000सोनि गेजेराव जोङो 2%आल' माने बर'फ्रा भट होनो मोनो आरोखि दा माने आधाफोरा बर'फ्रा भट होनो मोना ओमफ्राय दा भालुकआव गुबुन हारिफ्रा फैजोब्बाय गुबुन हारिफ्रा हा बायबाय हा बायनायनि गेजेराव बिथांमोना भट होनो मोनसिगोन भट होनो मोननाय लोगो लोगोनो मा जाखो बिथांमोननि भटनि एभारेजआ आरो भटनि संख्याया बिसिना बारा जाबाय बारा जानाय लोगो लोगोनो बिथांमोना दिनै मोनसे ओरैबायदि मोनसे पावाराव फैबाय जेराव भालुकआव मोननै वार्ड नाम्बार 7 नाम्बार आरो 8 नाम्बार वार्ड दंमोन आरो बेनि गेजेराव बर'फ्रानो वार्ड मेम्बार जाबाय थायोमोन दा गुबुन हारि बांनाय लोगो लोगोनो मा जाखो जोंनिया बबेबा मोनसे माने भालुकनिया जोंना जेनेरेल जाना थांगासिनो दङ आं बे बाथ्राखौ बुंबाय थाखाजोबो जे बिएलअफोर बिथांमोनखौ बुंबाय थादोंमोन जाहाथे गुबुन हारिफोरा सोरबा भारायाव थाबैबा हाफोर बायोबा बिथांमोननो भटनि माखासे पावारखौ होनो नाङा होननानै नाथाय बिथांमोना होबाय होनायनि गेजेराव जोंथ' मा खालामनो जों बुंनो हाला बे मोनसे बाथ्राया जाहैबाय दा गुबुन हारिफ्राबो हानि दा बसुन्धरा सोलिगासिनो दं बसुन्धरा 1 बसुन्धरा 2 बसुन्धरा 3 आव बिथांमोना हा पाट्टाखौ माने मोननो थांगासिनो दङ जेराव जोंनि हाया ट्राइबेल बेलेन ब्लकनि गेजेरावबो बिथांमोना दिनै हानि सत्त'खौ मोनसिगोन बे गोरोन्थिया सोरनि नङा होमबा जोंनिनो गोरोन्थि जोंनि बर' दादा भाइफोरनि गोरोन्थि बा जोंनि रायजो राजानि गोरोन्थि बेनि थाखायनो इयुनाव मा जागोन मा जाया आं बेखौ मिथिया खिन्थु जोंनि रायजो राजाफ्रा सिनसियार जानांगौ जाहाथे नेक्स्ट नैबे पन्सायत इलेक्सन नोजोर होनाया मोजां बे रायजो राजानि आखायाव दङ बेनि थाखाय जों अरायबो सिनसियार जानाय थानाया मोजां बाखि समाव जोंहा बिटिआरआव हाबनाय हाबैखौथ' जों दा बुंथ'नो हाया माला जागोन माला जाया जों बुंनो हाया सम थागोन सम नांगोन बेनि थाखाय ओंखायनो नांगौबा जोङो बिटिआरनि हाबनाय बा बिसिडिसि जानाय जायैखौथ' जों दिनैसिम इमानखिनि जोङो नोजोर होनो हाया खिन्थु जोंनि माखासे भालुकनि बर' रायजो राजानि थाखाय मोजांनि थाखाय जोंनि बर' हारिनि मान सन्माननि थाखाय जोङो बेखौ बासायना लाखिनांगोन आरो बासायनो हायाबा जोंनि बर' हारिनि भालुकनि बर' रायजो राजानि मान सन्माना बे समावनो जोब्बाय होननानै आं सानना लागोन बेखायनो जोंनि भटार्सफ्रा जोंनि माखासे एरियानि नेताफालिफोरा दादा भाइफ्रा बिथांमोना जोङो गासैबो नोजोर होनांगौ कि जोङो माखासे बर'नि बा भालुकनि एरियानि मान सन्मानखौ लाखियो बेनि बाहेरा आरो बारा बुंनांगौ गैया ओंखायनो जोङो अरायसम एकत्र थानानै खौसे थानानै जों खामानिखौ मावनांगौ बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।